Hello guys, welcome to my YouTube channel. नोंथांमोन बयखौबो आंनि mabwrwi YouTube चेनेलाव बरायनानै लाग्रोनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोना बयबो गाहामैनो दङ आरो दिनै भिडिअखौ नायलांनो थाखाय नोंथांमोन बयखौबो आं खावलायो। आरो नोंथाङा आंनि चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब, लाइक, शेयार आरो बेल आइकनाव थुनानै होनो थाखाय आं खावलायो। स' बिदिब्ला जों दिनैनि भिडिअखौ जागायलांनोसै। जों गेजेर खालामबाय सिङाव जों हाबलांनोसै नोंथांमोना नायलांदो फारि जोंनि सानडे स्कुला माबायदि जायो। दिनै जोंहा गिर्जायाव प्रग्राम दङ। महिलानि इउथ वुमेन कमिटिनि थेंक्सगिभिं दं। जों नांलायदो बिदा दिनैनि जिनाखि दिन बे दिना जोंनि थाखाय मोनसे बिसेस दिन जागोन। दिनै जोंहा मोनसे हामबायनाय सान दिनै दङ, जायखौहाय जोंनि आइजो आफादा दिनै खुंनो थाखाय थाम-थिम खालामबाय। बे प्रग्रामखौ दिनै जों मोननो हादों एबा बे दिनखौ दिनै जों मोननो हाबाय। जोंहा बेयाव माखासे साजायनायफोर नुनो मोनदों। दिनै मा प्रग्राम मिथिखागौदा? बे प्रग्रामखौ दिनै जोङो मोननो थाखाय थांगासिनो दङ। बेनि थाखायनो आफाखौ हामबायसै। जों बयखौबो बे समसिम गाहामै लाखिनायनि थाखाय जानांगौ समस्याफोरनिफ्राय बासायबाय। बेनि थाखाय आफाखौ हामबायसै हामबायनो आरो नैथियाव हामबायनो दिनैनि बे फुंबिलि समाव इसोरखौ खुलुमनो फैनाय साफ्रोम गेदेर उन्दै बयखौबो, लोगोसे जोंनि फोरोंगिरिफोर आरो जोंनि इयुथनि बा लाइमोननि दैदेनगिरिफोर बयखौबो आं हामबायनायजों लोगोसे बे फुंबिलि समनि इसोरखौ बाख्नायनाय सिबिनाय हाबाफारियाव बरायनानै बा नाजावनानै लाबाय। बे समाव आङो गोलाव खालामनो सानाखिसै, मोनसेल' आं बाइबेल फरायगोन। बेनि उनाव जोङो गावबा गाव थाखोआवहाय जोङो थांगोन। आङो बाइबेल फरायनायनि उनाव आर'ज खालामगोन। आर'ज खालामनानै माखासे बिनियाव आर'ज खालामदो। मानसिफोरनि गेजेराव बिनि हाबाखौ फोथारो, बेनि मुङै मेथाइ खनदो, बेनि मुङै बाख्नायनानै रोजाबदो, बेनि सोमोगोनां हाबाफोरखौ फोथारो। इसोरा बे फरायनाय आरो खोनासंनो लुबैनानै गिदिरफोरा जादाबथों। बे समाव गुसुङै आर'ज खालामनि रुमखौ नुफिनदो। हा आरो अख्रांनि बिगोमा, नों जोंनि गोथां जिउनि सोरजिगिरि ओनसोल आफा इसोर। आफा, जोङो नोंखौ नैबे समनि थाखाय इनायनो हामबायनानै बुङो। मानोना आफा, नों जोंखौ अनबाय। नोंनि गिदिर अननाय, नोंनि बोर, नोंनि आशीर्बाद आरो नोंनि दैदेननाय, नोंनि रैखाथि गासैबो जोंजों थानायखायसो आफा जों आरोबाव नैबे गोदान दिननि बे गोदान फुंबिलि समखौ मोननो हाबाय। आरो बे फुंबिलि समखौ मोननायजों लोगोसे दिनैनि बे दिना नोंखौ खुलुमनाय सिबिनाय दिनखाय आफा जोङो नोंनि बे खुंग्रा न'आव फैबाय। बेयाव गोबां उन्दै गथ'फोरजों लोगोसे गोबां लाइमोनफोर आरो जोंनि फोरोंगिरिफोर आफा जोंनि बेयाव सफैनो हाबाय। साफ्रोमनिबो जिबन आफा नोंनियाव गथायदों आरो आफा नोंखौनो हामबाय होनदों। जों बयखौबो नों बे खौसे खालामनानै नोंखौ बाख्नायनो सिबिनो, नोंनि रावखौ सोलोंनायनो बेबायदि बेसेन गोसा सम आरो खाबुखौ नों जों होनायखाय आफा जों नोंनियाव गथायबावदों। दिनैनि जिनाखि दिन, बे दिना जोंनि थाखाय मोनसे हामबाय होननाय दिन आरो बे दिनखौ लानानैनो जोंहा गोबां प्रग्रामफोर हाबाफारिफोर दङ। बे गासै प्रग्रामफोरखौ खुंफुंलांनायावबो आफा नोङो जोंजों लोगोसे जों सहाय खालाम, नोङो जोंखौ हेफाजाब हो आरो जोंनि बे हाबाफारिखौ खुंफुंनो थाखाय नोङो जोंनो मोजां मोनसे बोथोरफोरखौ होदो, मोजां दिनफोरखौ होदो आरो बयबो गाहाम देहाफोरखौ होदो। जों बेबायदि आर'जजों गथायबाय। आफा बे समाव जों दसे समनि उनावनो गावबा गाव थाखोआव सोलोंनो गोनां जोंनि आयदाफोरनि सायाव नोंनि बाथ्राफोरखौ जोङो सोलोंलायगोन। बेयावबो फै आफा नोङो जों लोगोसे थादो, जोंखौ सहाय खालामदो। फोरोंग्रा आरो खोनासंग्रा साफ्रोमनिबो लोगोसे थानानै बोर होदो, जेन' जों बुजिनो हायो आरो नंगौखौ जों सोलोंलायनानै जिउआव गोबांखौ जोङो लाभ खालामनो लानो हायो। बेबायदि आफाजों बोरदान खालामदो। हामबायसै आफा, नोंनि मुङाव बाख्नाय जाथों। बेबायदि जोंखौ खौसे खालामनायनि थाखाय हामबायनायजों गुसुं आर'ज बासायगिरि जिसु ख्रीष्टआ बेखौनो बिबाय। आमेन। दे गावबा गाव जों हासिगोन। Sawo
Stand up. Everybody stand up. Yang digasau dulu. Ada sebelum bela ikan apa? One, two, three, go. Mokoto, gede, nunggu kamu ada lagi, mengaku itu loh, ani sulit mana? Ya. Oke, nak turun mana? Nggak ada kamu turun. Ya, mokoto. One, two, three, go. Primary group ni Musia bisa berbuat makan begini nanti pun berbuat baru berapa dia lalu berbuat ini udah ada di suamada, karena ada buat kursi mendengar, coba, obrol tuh menjadi dapat sesuatu guna kan bulan, benar? Bulan Isyurna hona. Okay. Yeah. 1, 2, 3, go. Mulia Junior
Idea maman, deh tak kosong, mana kosong apa sih deh kono? Deh, idea maman. Ay, kena akhir loh. Bible ni kasih aku Kristo. Bible ni kasih aku Kristo. Deh, okay. 1, 2, 3, go. Gloria. Intermediate plus senior. Idea mama? Kosong dua nusra Muntah. Kosong dua. Jiswa jengkau. Jisu kiswa jengkau kau ni kamari bang bini. Bini ni kau ni dah hebat. Bini kau ni mana ni? Okay. 1, 2, 3, go. Wah, dan ini semua di kita ni tunggu. Dan ini nak saya baik sekudari nama saya Eko 14, 11, 51. Beginner group nama saya baik 320, 320. Primary group nama saya baik 7.75. Junior group nama saya baik 115, 115. Intermediate nama saya baik 110, 110. Total 620, 620. Okay? Deh, beginner nama kau nak boleh jangan lupa kosong tu ni, jangan mesej jangan mulia, jangan rirup di fry, jangan bidai ni arus kalang ni, kalang tu ni, rirup mak bidai ni arus kalang bidai ni, jangan ni, ini kalang tu ni, deh, mikir dulu, mikir deh, Mesej dua. Terima kasih.